दायो 31 नं सिडली समष्टिनि एमएलए सार निर्मल कुमार ब्रह्मखौहाय बरायनो नागिरदों दिनैहाय देरहानानै थांबाय बिथाङा 31 नं सिडली समष्टि हिसाबैहाय उफ्रा बिसायख'थियावहाय दायो नैबे काजलगावनिफ्राय बरायनानै लांसिगोन बेखौहाय दायो सार निर्मल कुमार ब्रह्मआ फैगासिनो दङ एमएलए दा बेयावहाय बांद्राय पाब्लिक हाबो बे हिसाबैहाय बेबायदि गेट होथ'नाय जादोंमोन ओमफ्राय दा फैबाय नै निर्मल कुमार ब्रह्म जिंदाबाद निर्मल कुमार ब्रह्म जिंदाबाद ईपीपीएल जिंदाबाद निर्मल कुमार ब्रह्म जिंदाबाद माधव सत्ती जिंदाबाद मैमारी जिंदाबाद निर्मल कुमार ब्रह्म जिंदाबाद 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 ईपीपीएल जिंदाबाद निर्मल कुमार ब्रह्म जिंदाबाद सार खाथियाव थांनो सुबिदा गैया गाख्लाबजोबखायो दा खैला मैला ब्लकनि आफादगिरि सार दुलाला गांसे आर'नाइजों बरायदों जादों सार जादों आंबो गदसे गब गावनो बेयावहाय लाबोबाय आरो सारखौ